Hello guys, nोंथांमोन दिनै फैलायबाय नै नुजाबोलायबाय गिटार दिदुलायबोलायबाय नोंथांमोननिसिम नै लोगो सासे दं साइकेल सालाय थांगासिनो दिमाखुसि हेलौ गाइस नोंथांमोना माबोरै दङ फैलायबाय माबायदिसो खेबस्रिया बनसि होलायलांबाय आंनिया आइया जारलासो जानाय नङालै बिदिबाथ' दा बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना नै थांगासिनो बिदानि हाबा जानो थांगासिनो दायो जोङो बिदानि जोंहा ब्रादार आयंनि फिसाज्ला एसे गोजान दंबावो मोनहैथ'वाखै दानो दिमाखुसि बागान मोनबाय दिमाखुसि बागान प्लेसआ गाजा खिन्थु धुमक पहाड़ी हिते जाए bagan ini gaza coloring ini coloring nang lalai nang besok sese moजां माथो होनाङा Ora. Bradarni habaयाव मोनफैबाय मानसिफोर दंसोगारोलै हा मा होनदों Bahagia. Bahagia lari. Ini. Hai. Hai. Nasi dong. Hai. Yo thay apa? Hai. Hai. Apa lah? Apa? Hah?
बे समाव दिनैनि बे हाबाफारिखौ दैदेननो थाखाय आसार बिथांखौ खावलायनाय थाबाय आंनि माबा सिनायथि होनाय हाबाफारिनि बियो आयं आदानि बिफा हौवा गोदान बिफा आरो बियो ना बियो हौवा गोदाननि बिमा होथारनोसै आसोला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।